Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि 3D प्रडाक्शनाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय। स' जों दायो बैग्रि हाननो थांनांबायदों आरोना। जों दायो बैग्रिखौ हानहैगोन। नोंथांमोना जों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। Everybody let's go। नै जों आब'आ बेमारिसो जासोदोंनो आरोना। दिनैनि भिडिअखौ आंसो लादों आरोना। मा होनगोन लोमजादों आरोना बियो अबाबो बैग्रि जानो नामायदों आरोना। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोन। सान्दुं गोसाथार, सान्दुं गोसाथार। आंथ' बेलासिनि ओंख्रिखौनो जायाखै आरोना। गरम मोनबाय आरोना जोङो। मोनहैसिगोन बारा गोबावबो गैला। दुल जाखोन आरोना आङो। सान्दुं गोसारबाय आंखौ। बानलु लाबोना लाबोआखै? लाबोदों। लोगोफोर स' फाइनालि जोङो मोनफैबाय। जों दायो मोनफैबाय आरोना। जों दायो जानोसै। नै लोगोफोर आं दायो बैग्रिखौ हानसै। नायलांबाय थाबानो जाबाय आंनि बैग्रि हाननायफोरखौ। गोथांखौ हाननाङा, गोमोनखौ हान। गोथांखौ मिथिया आंनि हाना। बिथिं गोथांसो नाङा मोननो होलाय। बिथिंखौ हान। गोमोन गोथां सब जागोन। नै बिथिं हान। बिथिं दङ नै गोमोन दङ। बिथिं हानहरलाय नोङो। नोंसोरना दोन दा खमनो हागोन। नैबे ओइले नुनाया नङा आरो। ओमफ्राय बै फिसा फिसा गोजा गोजाया गोथाव जागोन ना जानो? बिथिं हाननांला थौलाय बिथिं नाहरलाय खनसे। जा गोथावखा आरोना बिनि बैग्रिया। ओरैबायदि गोमोन गोथाव गोदै आरोना बिनि बैग्रिया। गासैबो हानफायो आरोना बेखौ मोनोबा। होमबा नों रावखौबो हाननो होआ नामा मानसिफोर फैबा? मोसौ दोनफैदो ना आबै? इयो नोंसोरना मा आबै माबाया मोसौआ? गोथाव आरोना बैग्रि आं जानोसै दायो। गोथाव गोदै। स' फाइनालि जों दायो हानखांबाय। जों दायो जोंनि दुगैग्रा गाथोन दैखौ नायनो नामायदों आरोना। स' नोंसोरनोबो देखायगोन जोङो उनाव। देखायनो नामायदों। थांबाय थादों आरोना जोङो बैग्रि हानखांना फैबाय। थांबाय थादों। दायो जोङो दुगैग्रा गाथोनखौ देखायनो नामायदों आरोना। स' फाइनालि नै दुगैग्रा गाथोना स्र' मोजां बोहैयो आरोना। स' जों बेयाव आथिं आखाइ सुनसै आरोना। नोंथांमोना जोंनि आथिं आखाइ आरि सुनायफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय। इतना अच्छा है ना, इतना अच्छा है ये गठन। हम लोग यहाँ सब दुगैता है, नहाती है सब।
रुको या स' फाइनालि जोंनि आब'आ ओंखारबाय आरोना नै ओरैबायदि गुसु गुसु दैया ओइनिफ्राय फैयो आरोना नै स' फाइनालि जोंनि आबौ उथिबाय दै गेलेखांबाय दायो आं गेलेलायनोसै आंनि आंबो ओंखारनोसै गेलेनोसै दैयाव ओमफ्राय खान्दा खान्दा लानो आरोना गोलैलांगोन बोरैबा आं नोंखौ नुहुराखैनो सान्दुंजों स' फाइनालि जोबोद मोजां बानलु संख्रि जानानै जों जादों आरोना नै बोरिखौ देखायगोन गोमोन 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 बोग्रि आंथ' दुगैयाखैबो मुसुमलालासो आंखौ मोखां सुरियानो दि फुङाव दुगैबायमोन आरोना एसे मैला जाफिनबाय जेबो फोनाखै आं फुंनिफ्राय क्रिमबो फोनखायाखै एकदम माने बोरैबा खुस्लिस्लि बानलु दुगैलांनो नामा ना गोथाव टेस्टी बहुत टेस्टी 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 जों दिनैहाय उदै बुंजासे जागोन बैग्रिखौ जानो फैनायानो दुगैखायाखैमोन नालाय होब्बाय दानियाबाथाय दुगैनाया आरो दुगैबावनो लुगैदोंमोन मोजां मोनदों थान्दा थान्दानो गगा मोनदोंसो लोमजादोंसो मानसियाथ' होख्लायबाय बेनो दुगैनाया ओमफ्राय दा सासेया दुगैबावसिगोन जोंना नै रावा देखायगासिनो आं सासेया दुगैसिगोन जोंनिया दे बारदो बारदो सानस्रिनो हागोन नोङो दे गोथौ नामा आयु हायो माथो नों आंथ' हाजिराङा होख्लायबायनो जोंना सासेया दुगैनाया आंथ' दा बायसायाव थैगोनसो बेयाव गोलैनांगौबाथाय सिरि बेखिनियाव फैलाय नै बेखिनियाव फै नैयाव बैयाव हागोन बैयाव थांनो हागोन नोङो ओइ सिरि बैयाव थांनो हागोन हाया गोथौ ना दे खनसे गोजोमना फैदो जाबाय थान्दा हाबगोन आयु बोरै हायो नोंलाय नालाय माबादि सानस ओरैबायदि मिथावना खारोना जोंनिया बैग्रि हायनो फाननो फैनायाबो दुगैबोलाय आरोना जोंनिया ना आब' नोंथांमोन आंसो मोनसे डाइलग होननायदों आरोना आंनाव दा फन फैनायखौ मा बुंहरो नोङो एसे खोन्था जा माहाय आब'नियाव फन फैदोंमोन आरोना सासे बन्धु होननाय लुका मा नाम मोननाय कनक लब'का कामोन आरोना बिनि नामा मानो ओरैनो होनो आरोना आब'आ माने आंबो मिथिया आरोना
मा होनगोन नों भिडिअ खालामबाय थानो आं मा होनगोन भिडिअ बानायबाय थानायाव आरो भिडिअ बानायबाय थानायाव बियो फन हरना होबाय आरोना आङो माबा रिसिभ खालामनानै आपनि कल करानो बर्तमान उत्तर दिया ना होनना बुंबाय आरोना ओमफ्राय दानना हरखाबाय आरोना आरो दहाय मा डायलग होदों नोङो मा डायलग होदोंमोन आङो बावगारबाय माबादि होनदोंमोन नोङो हिन्दीयाव बुंदोंमोन आरोना आङो आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी उत्तर नहीं दे रहा है होनना बुंदोंमोन आरोना आङो माने मा होनगोन फन हरजोबा रिसिभ खालामाबा इदि होनो आरोना बेखौ होननानै होदोंमोन आरो आङो जा मिथावनाखा आरो जोंनि भिडिअआ नांमोन जों दायो सहैबाय मोनफैबाय जोङो दायो थेंक इउ सो माच जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय आरो जोंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो लाइक खालामना होबानो जाबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ दालासिम साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय आरो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय थेंक इउ सो माच नोंथांमोना आरो गोदान फैनाय भिडिअ खालामनायखौ नुनो मोनगोन होमब्ला आसा खालामना थाबानो जाबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बाय बाय भिडिअनिसिम गोजोन्थों